प्रथमाव गोजोननायखौ जासिग्रोबाय आरो फैगौ समनि क्रिसमास आरो गोदान बोसोरनिबो हामलायनायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय। दिनै जोङो DGP मोनसे गणतान्त्रिक दलनिफ्राय मोनसे खौरां मेल खुंनाय जादों। बे खौरां मेलानो जाहैबाय मोनसे जों पलिटिकेल डेभेलपमेन्ट जे भारत सरकारनिफ्राय नुनो मोनदों, दा बेखौ लानानै जों DGPनिफ्राय आरो लोगोसे इउनाइटेड बर' पिपल्स फरामनिफ्राय मानगोनां आफादगिरि बिथां जे मुसाहारि बिथाङाबो दङ। दा जोङो जयेन्टलि मोनसे दा बेखौनो मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे खौरां मेल लानाय जादों। जे बाथ्राया जाहैबाय बयबो मिथिगौ आरो खौरां मेलफ्रावबो जोङो नुगासिनो दङ जे आथिखालाव जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिफ्राय जे मोनसे कनसेन्ट लेटार हरदों जे आसामाव थानाय दिमा आरो कार्बि ओनसोल नामाकरनै मोनसे गोदानै अट'नमास स्टेट दानो थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेखौ लानानै जोङो बे खौरां मेलखौ दिनैहाय रायजो राजाफोरनिसिम आरो फिन खेबसे जे जोंनि आगुनि जे डिमान्डफोर बा थांनाय बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो जे जों प्रसार खालामबोदोंमोन जे जुदि प्रकृतार्थ जोंनो अट'नमास स्टेट बा आलादा रायजो मोनथारनांगौबा जे डिमासा आरो कार्बिफ्रा बिथांमोननि जे मोनखानाय जे सिडुलफोरखौ मिलायनानै जयै इनक्लुसिभ भाबै जुदि मिलायनानै जुदि आवगायोब्ला डिमान्ड खालामोब्ला बिथांमोना निस्सय मोनगोन होननानै जोङो प्रसार खालामदोंमोन। लोगोसे जोंनि डिमान्डखौबो जों प्लेस खालामदोंमोन जे जों मेम'रेन्डामबो अलरेडि साबमिट होदों थांनाय बोसोरावनो जे दुवार ओनसोल मोनसे आलादा फुल फ्लेजेड स्टेट जोंनो नांगौ। बे 18 दुवार्सखौ लाफानानै आप टु तिब्बत दुवारसिम जेसेबां तिस्तानिफ्राय लानानै सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम जोङो थांनाय बोसोरावनो जों मेम'रेन्डामबो होदोंमोन। दा जोंनि बे प्रसार बा जोंनि जे सानसुमैफोरनि जे डिमान्ड जायखौ लानानै जोङो आवगायदोंमोन दिनै फिथाइ थायबाय, थायनायखौ जों नुनो मोनदों जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्टआ थिग बे रोखोमैनो जोंनि जे डिमान्ड जे दुवार ओनसोल बा बिथांमोननि जे कार्बि डिमा ओनसोल माने बिथांमोननि एक्जिस्टिं थाखानाय 1952आवनो मोनखानाय 6 सिडुलाव हाबखानाय संबिधानाव हाबखानाय कार्बि आंलं डिमा हासाव लेन्ड बेफोरखौ रिनेम खालामनानै अट'नमास स्टेट मोननायनि सार्थआव बिथांमोना गावबागाव जाथि कमिउनिटि बेसिसनि जे समस्याफोरखौ दोनथ'लायनानै दिनैनि दिनाव बिथांमोना कार्बि डिमा माने ओनसोल होननानै मोनसे नामाकरन नमेनक्लेचारजों आलादा रायजो बा अट'नमास स्टेट मोननो थांगासिनो दङ। दा बिनिखायनो जों होनदों भारत सरकारखौ जे जोंनिबो डिमान्डआ सेम आरो जोंनिबो जाथारगोन, जों बेखौ 100% थांनाय बारावबो जों होनदों सानसे नङा गाबोन नङा समफोर नङा मालाबाबो जों मोनखासिगोन। आरो लोगोसे जोंनि बेबाव जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि हालामनिया मोनसे आन्डारस्टेन्डिं जानानै दङ जे दुवार ओनसोल लायोब्ला जोंनि बड'लेण्ड मोनखानाय एक्जिस्टिं BTC बा BTR जोबगोन। बे नङा, जों आगोलनिफ्राय होनबोबाय थादों सेम मेघालयनि बादि जेरेखम गार' हिल्स, जयन्तिया हिल्स, खासि हिल्सफ्रा दिनैसिम दङ। बिसोरना मा स्टेट पावार जे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो सालायगासिनो दङ आरो बिसोरनि काउन्सिल मोनथामाबो सोलिगासिनो दङ। जोंनाबो दुवार ओनसोल रायजोनि सिङाव जे जोंनि मोनखानाय एक्जिस्टिं BTC BTRआबो अरायसम थागोन। थारमाने मोननै जोङो एडमिनिस्ट्रेटिभ मोनगोन, गाहायावबो जोङो काउन्सिल सालायगोन, गोजौआवबो जोङो स्टेट सालायगोन। होमब्ला बेसे मोजां डाबल बेनिफिट। दा जोंनि सानसुमैफोरनिसिम जों बेखौनो खावलायो जे जाबाय जों बुंनो थांदों जे बे जिनिसा मोनसे सिन्थन खालामनानै सावरायफिननायनि माने गोनांथि दङ। गावबागाव माने जे जानानै थांबाय बेफोरखौहाय नागारलायनानै जे जिनिसजों थांब्ला जोङो आन्दायै 50-60 बोसोरसै दिनैहाय जोङो जे लामाजों जों आवगायदों जों नुहुरदों जे बे जिनिसजों थांब्ला जोङो निस्सय मोनथारगोन। बेयो इनक्लुसिभ सोदोब बा गथाय जाथि भाषानिफ्राय खुनु आफुथि थानाय नङा, बयबो एक्सेप्ट खालामनानै लागोन। आरो लोगोसे जोङो परबर्ती समायाव बे आन्दलनखौ गोख्रों खालामनानै जों आवगायलांनो सानगासिनो दङ।
माने जोङो आसाबादि नेक्स्ट सामार सिजनफोरनि सिगांनो जोङो बे जोंनि डिमान्डखौ भारत सरकारनिसिम आरोबाव जों दैथायहरगोन बा जों मोनसे फलप्रसु मोनसे माने बिथाइखौ जोङो भारत सरकारनिफ्राय मोनफिनगोन आरो गभर्नमेन्ट माने इन्डियानि जिखिनि प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय जिखिनि कार्बि दुवार ओनसोलनि मोनसे जिखिनि डेभेलपमेन्ट मोनसे प्रेजेन्ट जिखिनि रिजाल्ट मोनदों बियो बेसे गोबावनि प्रेजेन्ट बिथांमोननि जे डिमान्ड बेखौथ' रिप्लेस खालामनाया जे गावसिनि एक्जिस्टिं नामखौ सोलायनानै सेप्तेम्बर बे बोसोरनिनो सेप्तेम्बर मासाव बिथांमोना रिनेम खालामनानै गावसिनि जे मोननै काउन्सिलखौ ज' खालामनानै कमप्राइजिं मिलायनानै मोननै काउन्सिलजों अट'नमास स्टेट डिमान्डखौ खालामदों दा लोगो लोगो नै डिसेम्बर मासावनो दाखालि 28 थारिख खालि बे जिनिसखौ महामान्य प्रेसिडेन्टनिफ्राय कनसेन्ट मोननाय जाबाय आरो जों जिखिनि कार्बि आंलंनि जिखिनि डेभेलपमेन्टखौ लानानै नोंथांमोना दुवार ओनसोलनि डेभेलपमेन्ट बियो प्रेजेन्ट मा स्टेजआव दं गभर्नमेन्टआव बुंनो थाङोब्लाथ' जोंना एसे लेहेमिया जादों जे जोंनि गेजेराव जोङो प्रथमते जोङो गासै जाति भाइ बा बिभिन्न दल संगठनफोर ज' लानानै आवगायनो सानदोंमोन जों सेस्ताबो लादोंमोन बे जिनिसा साक्सेसफुल जायाखिसै आरोबाव जों खावलायबावो जे जों जेन' गासै दल संगठनफ्रा सावरायनायजों लोगोसे मोनसे मा होनो सानसुमैफोरजों ज' जिरायलायनानै जोङो एखेलगे जेन' आवगायफिननो हायो मानोना जों मिथिगौ 100% बे लामा सैथो निस्सय दिल्ली थाब सहैगोन बा जोंनि डिमान्डआ फुलफिल थाब जागोन